ससे सोला सायो हाबजोबला आराम मोनो गावनि न'निफ्राय ओंखारबायथाय लान्थं ओंखारनो मा बुस्थु मानसिया लन्थं ओंखारनो बे बुस्थुआ लन्थं ओंखारनो फार्स्टआव गारि फार्स्टआव हाले नों खोन्थादो फार्स्टआव मोनगोन हाला मा बुस्थु नोंगौ फार्स्टआवबो नाङा जेबो नाङा खनसेल' खोन्थाग्रोदे उनाव खोन्थाग्रोनानै खोन्था हाले ना फार्स्टआवबो गैले केन्सेल नोंबो हाखायाला थगायफ्लादोंसो रावानो सिखा खुख्रि सिखा खुख्रिया मालाबा लान्थं ओंखारनो नोङो खामानि मावला लन्थं जाया मक्का मा बुस्थु नांगौलाबो गाहरनो नाङालाबो आराम दोननो बिदिखौ सोंनो नाङा लासै लासैखौ सों दे खामानियाव बाहायनांगौलाबो गाहरनो ओमफ्राय बेखौ बाहायनाङालाबो आराम दोनो बिरियाव खोन्था गंसे होमबासो खोन्थानो आं बिरि गंसे सोबोगोनसो ए खोन्थाथ' हाया माबा सोंनायानो ज'आ नागिरनाय खोनाफेरि खोनाग्लिखानायखौ सोंलालै बयबो हागोन माथो बाबासो सोंनो गोरों दे माब्रै होनदों मा बुस्थु नांगौलाबो गाहरनो नाङालाबो आराम दोननो मोजां दोनो आरोखि नाङालाबो आराम जोथोन दोनो आरोखि बेखौ खामानियाव बाहायालाबो कुइसनखौ खोनानानैनो मिनिनोसै दा लास्टआव मोनथिलासो मा बुस्थु हाले जे तेलागो नांगौलाबो ज्राव गाहरनो आरो ओमफ्राय दाना ससे सोला सायो हाबजोबला आराम मोनो मा दे ससेल' हाबला सायो हाबजोबला आराम मोनो बुलथु मा बुलथुआ आराम मोनो सिन्देल माबायदि सिन्देल माबायदि लालाय जायो सायो सिन्देला दालाय थैया साया मोजां साखांजोबलासो ना थोलासो ना साखायो दा थोयि थोआ आंना माथो नालाय दे खोन्थाखोमागोन नों होनदो हाय कुइसना जरा नाङा ना बोरै एन्सार होथारनाय मा सोला आराम मोनजोबो आद्राल' सोला आराम मोना मा बुस्थु बोरैबा सानला गाज्रि बाथ्रा खिथाबाय कुइसन सोंनाया जायाखैथ' गाज्रिसो साननोसै मानसिफोरा नङा बिदि गाज्रि नङा गाज्रि सानना लोगोफोर दा लास्टआव मोनसिगोन बिजिसो होनदां बिजियालाय हाबजोबलाबो सायो ससेलाबो सायो माथो बुस्थु हिनजावफोरा बाहायो आरोखि बेखौ साथा एसे खिन्थाना होबावबायसो आं काट लिपस्टिक मालाय बोरैथो आराम सालायनाय जानांगौ मबाइल मा बुस्थु आयु दे खोन्थागोन खोन्थागोन दे नों स्कुटि मा बुस्थु दे खोन्थादो नों आसान
ओमफ्राय दानिया हिनजावफ्रा हाबानि उनाव गिदिर जा फिसा जा फिसायनिखौ लानाङो मा दे फिसा मा फिसा नोंखौ सोंनाय जाखो मा गिदिर जा फिसा बेफोरो मोजां कुइसन गोजा माबालालाय गाज्रि सानला गाज्रिसो जायो मोजां गोजान आयु बुदार माबा जाबाय इनि एन्सारा मोजां मोजां गोजानि एन्सारा बोसोन नङा गासैबो हिनजाव मानि हाबा जानायनि उनावसो दे सिख्लाफ्रा नङा माब्रै होनदोंमोनलाय हाबा जानायनि उनाव हिनजावफ्रा फिसायनिखौ गिदिर जा फिसा जा लानाङो आरो खोथाखौलाय सोरबा लायो सोरबा लाया फिसा लानाय फिसाखौलाय सोरबा लायो सोरबा लाया सिन्दुरालाय जों खृष्टानफ्रा लायाना हाबानि नियम निथि खोथासो आं फोथाया थगायबा नांगौ मा नोंनि खोथा आं हालेखौबो गुरबायखौ नांमाले फिसा नै नोङो दा फार्स्ट होखानांगौ माथो मानि मामानि हायानो मोनसेबो नों गुदु संनानैसो हायो मा गुदु खोनाफेरनि बे जाबाय नामनि उनावनोलाय माथो टाइटेल औ